जाबाय and hello my darling subscribers नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव फरायहरनाय जाबाय बेनिफ्राय आं दिनै सोनाव सफैदों डिब्रुगढ़निफ्राय नलबारियाव ओमफ्राय आं सानदोंमोन दिनै फुंनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामगोन होननानै बाट जादिया टाइमा माने मिलायदिया आरो आं दा ओंखाम संगासिनो दङ हरनि डिनार थेवब्लाबो आं दिनैनिखौथ' शेयार खालामनो हानाय नंला आं मा संदों मा मादों आं मैयाहाय मोनसे केक बानायदोंमोन बेनि रेसिपिखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जुदि इन्टारेस्टेडब्ला बेनिफ्राय आइ होप नोंथांमोना इन्जय खालामगोन स' बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ स्टार्ट खालामदोनोसै दानिया आं बिस्कुटखौ लाबाय हेपि 6 पेकेट लादों आं बेखौ नोंथांमोना नोंथांमोननि गोसो बायदि बानायनो हागोन बेनिफ्राय गाइखेर लादों आं आमुल ताजानि आंनि आखाइखौ नायनानै मिनिनाङा लोगोफोर मानो होनब्ला आङो खानायाव हेना फुननानै होदोंमोन बे नांदों बेनिफ्राय बेकिं पाउडार लादों नोंथांमोना बेकिं पाउडारनि सोलाय इन' पेकेटखौ होयोब्ला बांसिन मोजां जायो आरो 6 पेकेटाव इन' पेकेटसे दानिया बे बिस्कुटखौ आं गुन्दै खालामनानै लाबाय जेने थेने मिक्साराव होयोबा बांसिन मोजां जायो बेनिफ्राय पेन मोनसेखौ आं प्रि हिट खालामग्रोनानै लानोसै स्टेन्डखौबो होखाबाय बेनिफ्राय बेखौ आङो धाकोनखौ खोबनानै अरखौ फिसा खालामनानै होनो 10 मिनिट्सनि थाखाय दाना आं केक बानायग्रा टिनखौबो मोजाङै माबा रेडि खालामखानानै लाबाय बेयाव आं कागज मोनसेयाव रिफाइन थाव फोननानै बेफोरबायदिहाय लागायना लादों जाहाथे केकआ मोनखांनायनि उनाव थाबनो गोरलैयैनो गबोयो नङाब्ला सिथाबनानै थाबोयोना आरो दा आं मोनसे बाथि गिदिर लाबाय बेयाव आङो बिस्कुटनि गुन्दैखौ होग्रोनानै लाबाय आरो बेयाव सिनि गुन्दै सामसनि होबाय आङो नोंथांमोना जेबायदिहाय गोसो बेफोरबायदि होनो हागोन बेनिफ्राय गाइखेरखौ एसे होनानै मिक्स खालामसै खेबसेयैनो गासैखौबो होजोबनो नाङा बेनिफ्राय आंनि आखाइखौ मिनिनाङा लोगोफोर आङो रेखानि खानायाव हेना फुननानै होदोंमोन आखाइयावबो नांदोंमोन बाट आखाइनिया खारनानै आसुगुराव दा नांनानै दङ जायखौ जिनिर बायदि नुदों आरो माबायाव केमेरायाव खिन्थु गोसोम नङा एसे गोजासो केमेरायाव एसे आलदा उथिखायो बेनिफ्राय नांगौ बायदिहाय गाइखेरखौ होयै मिक्स खालामबाय थादो मिक्सियाव गुन्दै खालामब्ला बांसिन मोजां मोन बाट जोंनियाव मिक्सि गैयामोन नालाय बेनिखायनो आं जेने थेने गुन्दै खालामनायसै दाना मिक्स खालामबाय थादो आरो आं जायखिजाया मैगं ओंख्रि जि सङो माने गोग्लैनाया थाखागोन सियरखा बेयो दानिया आंनि मिक्सारा मोजाङै माबा जाबाय मिक्स जाबाय दा आं बेयाव बेकिं पाउडारखौ मिक्स खालामना लानोसै मानो होनबा बेकिं पाउडारखौ बा इन'खौ होखांनायनि बारा मिक्स खालामनो नाङा बेनिखायनो आं बेखौ लास्टावनो प्रिफार खालामो दाना आङो बेकिं पाउडारखौ मिक्स खालामबाय सामससे होदों आं बे सामससे बेकिं पाउडार ओमफ्रायहाय नोंथांमोना गावबा गावनि बायदि बानायनो गोसोब्ला बानायनो हागोन बयहाबो आलदा थाखायो आं बेफोरबायदिनो बानायो बेनिफ्राय इन'खौ होयोब्ला इन' पेकेट मोनसे होयोब्लाथाय बांसिन मोजां जायो आरो गुरैसिन जायो बेनिफ्राय केकखौ बांद्राय सम दोनबाय थानो नांला बेफोरबायदिहाय मिक्स खालामखांनानै थाबैनो बे केक बानायग्रा टिनावहाय होदो बेनिफ्राय अराव होदो बेनिफ्राय बेयाव एयार बाबल्स थानोबाय बेखौ देब खालामनानै लाबाय खेबनै बेनिफ्राय आङो पेनाव डाइरेक्ट जाननानै हैखाबाय आरो बेखौ खोबनानै होबाय लोगोसे बे धाकोननि सायाव एसे गिलिर बुस्थु होनो मोनब्ला मोजां आंनाव गिलिर बुस्थु जेबो गैया नालाय बेनिखायनो बाथि मोनसेयाव दै होनानै होबाय बेनिफ्राय अरखौ फिसा खालामनानै होबाय दानिया बेखौ आं 45 मिनिट्सनि थाखाय नायथ'ला दा 45 मिनिट्सनि उनाव चेक खालामबाय बेयावबो दैया गोग्लैफिनबाय आं 45 मिनिट्सनि उनाव चेक खालामदों आं दा बेखौ सामस मोनसेजों एरनानै नायनोसै जिहेतु आंनाव जेबो गैया ओजा जगर बेनिखायनो आं सामसजोंनो नायबाय आरो सामसा मोजां साफायैनो ओंखारबोदों मिन्स आंनि केकआ मोनबाय दाना आं गेसखौ अफ खालामनोसै आरो गाइखेर जानानै होबाय साहा फुदुंनो थाखाय जों साहाजों जागोन नालाय केकखौ बेथिं अट्स संबाय जोंनि रानिनि थाखाय आरो आंनि केकखौ जों साहाजोंनो लोंगोन आरो केकखौबो दिहुननानै लानोसै नायदो लोगोफोर बे कागजखौ होनायनि थाखाय एसे मोजाङै क्लिन माने साफा ओंखारबोदों नांथा जेबो गैया दाना आं बे कागजखौ बोखारनानै लानोसै आरो केकखौ स्लाइसआव हानानै लानोसै दा जोंनिया साहायाबो रेडि जाबाय केकआबो रेडि जाबाय दा बेखौ लोंनोल'सो नांगौ आरो
दिखाया हंसिखावन सिमाया सानफ्रोमनि रादाय खुद्रिना Maka? गुस्थियाव दा बिलिरनाय So thank you so much लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेनिफ्राय दा जों हरनि ओंखाम जानोसै आरो जुदि नोंथांमोना हराव नायगासिनो दङ आंनि भिडिअखौ गुड नाइट एन्ड बाय बाय स्टे टिउन आंनि नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन बाय बाय